देरहाथाराव गसाइगाव एनडि हिसाबै 100% जोंहा देरहानाय बेवहाय खुनु मोनसे बिकल्प गैया जेननांगौनि देरहानाया खाथा आरो गसाइगाव 1 नम्बर बिधान सभाया जिहेतु बेंगलनि सिमना दिनैसिमाव सोर नमिनेसनखौ बे आंनि नलेजाव गैया नोंथांमोना इलेक्सन कमिसन जिल्ला इलेक्सन कमिसनाव सोंब्लासो बिनि मा बिरोधि होननायथ' बेवहाय जोङो अंखं लाजाला जेरै बिरोधि दंमोन दिनै इउपिपिएलनि नेता फालि नेता जेसेबांफोर दंमोन मैखोम बिहाव लानाय बियाबाव गासिबोथ' जोंनि दलावनो सामिल जाफैजोब बिथांमोना थगायनायनि राजनिति खालामनो थाखाय दिनै बिथांमोनखौ रायजो राजाया बजबनानै लाला एक नं गसाइगाव विधानसभा समष्टिनिफ्राय आंखौ बिपिएफनि बिजाथि हिसाबै सायख'नायाव आङो जोंनि बिपिएफ हान्जानि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावो आङो बे बियाबाव देरहालांनानै बिधान सभायाव बे गसाइगाव 1 नम्बरनि गासिबो माहारि धोरोम राव बासिया जासे शान्ति सम्प्रीतिखौ लाखिलांनानै बे ओनसोलनि सामाजिक राजखान्थि रांखान्थि सोलोंथाइ गासिबोनि बिथिङाव जौगानायनि हाबाफारिनि थाखाय आरो गसाइगाव 1 नम्बर बिधान सभाया जिहेतु बेंगलनि सिमना भुटाननि बर्डार आरो रायमना नेशनेल पार्क दं जाहाथे देश विदेशनिफ्राय मानसिफ्रा फैनानै जोंनि आसामाव हाबजेननायनि लोगो लोगो आसाम आरो बिटिसिआ दे जौगानाय बेखौ नोजोर होयो बेनि थाखाय जौगानायनि हाबा मावनो थाखाय आङो बिधान सभायाव थाङोब्ला बिधायक हिसाबै आङो आंनि हानायखिनि खामानिखौ आदाय खालामनो जुनै आं बिधान सभायाव गोहोगोरायै आङो पदक्षेप लागोन गसाइगावआवथ' जोंनि बिपिएफ हान्जानिफ्रायबो बिजाथियाथ' सिंगेल जाया डेम'क्रेटिक पार्टी हिसाबै बयहाबो बिनायनि अधिकार दं हाइकमान्डआ बेखौ बासिबाय थिग बेबायदिनो बिपिएफल' नङा बेवहाय जोंहा एनडिए हिसाबै नट अनलि बिपिएफ बेवहाय एनडिए हिसाबै एनडिएनि आं दा सासे फक्रिपिड केन्डिडेट बेवहाय कंग्रेसबो थागोन इउडिएफबो थागोन सोर होदों बे जोङो नमिनेसन जेब्ला स्क्रुटिनि जायो अब्लासो जागोन जों मिथिलायगोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बबे समस्थियाव जिहेतु स्क्रुटिनि टाइम दङ आङो मानडेयाव नमिनेसनखौ आं होगोन 23 तारिखआव दा दिनैसिमाव गाबोन साननैया बन्द दिनैसिमाव सोर नमिनेसनखौ बे आंनि नलेजाव गैया नोंथांमोना इलेक्सन कमिसन जिल्ला इलेक्सन कमिसनाव सोंब्लासो बिनि मा मोनगोन आरो देरहाथाराव गसाइगाव एनडि हिसाबै 100% जोंहा देरहानाय बेवहाय खुनु मोनसे बिकल्प गैया जेननांगौनि देरहानाया खाथा बिरोधि होननायथ' बेवहाय जोङो अंखं लाजाला जेरै बिरोधि दं होनना बुङोब्ला जोंनि आन्चलिक दल ट्रेक्टर पार्टी प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दंमोन दिनै इउपिपिएलनि नेता फालि नेता जेसेबांफोर दंमोन मैखोम बिहाव लानाय बियाबाव गासिबोथ' जोंनि दलावनो सामिल जाफैजोब्बाय गामि लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव बिथांमोना थगायनायनि राजनिति खालामनो थाखाय दिनै बिथांमोनखौ रायजो राजाया बजबनानै लाला बेयो खाथा